खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो अनजालु बसुमतारी इउट्यूब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर सदाय आं दंफैयो दा पाचिगाट हाबनाय लामा खाथियाव जागानि नामा मोनलाय फंबाय माबा बैनाय आंनि बैनायनि सिले जायगायाव दंफैयो आरोना लोगोफोर आं दा नै ओरैजाय न' दङ ओरैजाय जों दा बिहावसोनि इसा फादारनि जोंहा बाजैनि बिबथैनि आरोना बे न'आव फैदों आङो साननैसो थाखाय बेरायफैदोंमोन दा जायगाफोरखौ नायदो जोबोद जायगाफोरा बारा मोजां नङा नोंनायालाय हादान सिस्टेमबो नङा बे जायगाया थारमाने आदिदार थानाय बायदि सिस्टेम जायनि खेथि खालामबासो थानो हायो आरोना बेयाव सेस बे लकेल मानसि गोजा जेरै मा जाथि होनदोंमोनलाय बावलायलाङो जाथिफोरखौनो आंखौबो थाख्ला ना लांदां जाथिफोरनि बे हाफोरा आबर लांदां आरोना लोगोफोर बेफोरनि आं सिगांनि केमेरा देखायनानै खालामजायो बेफोरनो नैबेयाव दाख्लैबावैसो बारा गोबाव जायाखै मास मोनसे जादोंमोन मास मोनसेनि सिगां अर खामदों आरोना बेयाव न' दंमोन माइ दै 100 मनसो थांबाय आरोना बे न'खरनिया जोंनि बिहावसोनि न'खरनिया माइ दै खामनाया 100 मननि बारा जागोनदां बिराद लस थांबाय ने दा न'खौ देखायनोसै अखादोंसो माइ गायो बेयाव अखा हादैदों देग्लाय अखायानो गैया इयावबो जोमैयालाय साग्लोबना दं हनै जोमैया साग्लोबना दङ मिमि नैबेनो लोगोफोर लांदां मडेलनि न' बेयो बैसां न' बेनो लोगोफोर जोंनि बिहावसोनि न'आ थारमाने गाबोन बाय लानोसै बे जायगानिफ्राय बाय दाख्लैबावै माइ खामनाय न' खामनायफोरा नैबेनो माइफोरा बासिगासिनो दा ओरैनो बाजैमोना आलासि जाफैदोंमोन बिहावसोमोननियाव नै बे जोंनि मा आबै आबै बाजै बिनानाव नोंखौनो देखायला र' होमबा नोंखौ मोखां देखायला आङो लोगोफोर मोनसे खोथा दा बुहुद ट्रेन्डिं सोलिदों जेरावबो थारमाने फैसा आर्निंनि बागै ना लोगोफोर स' बे एप्सनि नामानो जाबाय YBY थारमाने बेखौ प्ले स्ट'राव मोनथ'वा दा जुन जुलाइनि भितराव प्ले स्ट'राव मोनहैगोन आरोना लोगोफोर बे एप्सखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय YB खौ लिंकआव दंखायो लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ सेरनानै लगइन खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर फार्स्टआवनो दङ जिमेल नामजों लोगोसे जिमेलजों पासवर्ड बे मोनसे थांखांबाय बेनि उनाव मबाइल नाम्बार होनानै कड नाम्बार फैगोन बे कड नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना बेखौ थांनानै क्लिक खालामना होबानो जाबाय ना लोगोफोर बेनिफ्राय बिनि उनाव बे जाखांनायनि उनाव बेनिफ्राय जेनोखि मबाइल नाम्बार होनानै पासवर्डखौ नों बिथाङा होदोंमोन बे नाम्बारखौ बे पासवर्डखौ होनानै लगइन खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबा डिप'जिट खालामनांगोन 6000 डिप'जिट खालामनायनि उनाव नेक्स्ट खालि मोनगोन 6288 फैसा मोनगोन आरोना फार्स्ट खालि जरनि खालि गेलेगोन ओइदिनखालि 200 बिदिनो मोनलांबाय थासिगोन बेनिफ्राय आर्निं जालांबाय थागोन आरोना लोगोफोर जेसेबांसिम थायो बे मानसिनि सायावसो उदैयाव
अडियन्सनि सायावसो आरोना लोगोफोर बे गेमा जायनाखि बे बुंनो थाङोबाथ' बे गेमाबो मिटिंबो दं होननाय खोनादों थारमाने दाख्लैबो जाखांबाय जुननि 5 तारिखआव जादोंमोन बे मिटिङा माबायावनो गुवाहाटीयावनो लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांजोबबानो जाबाय बेनिफ्राय आं स्क्रिनाव होना होगोन माबा डिप'जिट खालामना लादो आरोना बेलेन्सखौ सोदो जेरै 6000 डिप'जिट खालामबाय खालामनायनि उनाव नोंथाङा आरो बेखौ बोरै बे गेमखौ बोरै गेलेयो होनबाथाय नोंथाङा मार्केट दङ मार्केटाव थांनानै हम स्ट्रिक बिदिनो बायदिसिना दं गाहायाव बेनि गाहायाव मार्केट दङ बे मार्केटाव सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै मार्केटाव थांनानै XMR DET UNE RTX बेबायदि बिराद एप्स ओंखारगोन आरोना लोगोफोर बेयाव दा नोंथाङा नायनानै सेलेक्ट खालामबानो जाबाय जननिखि बै गेमखौ जायनिखि गेलेगोन बेयाव मोनसे सिगनेल फैयो ट्रेन्डिं सिगनेल प्रडाक्ट दं बेनिफ्राय डाइरेक्सन बे प्रडाक्टआ जाबाय नाम मार्केटाव नाम थाखायो सिरियाल नाम थाखायो बेनिफ्राय लोगोसे प्रडाक्टआ ट्रेन्डिंआ जाबाय नोंनि बे फुड बाय कल बे मोननै आरोना बे मोननै बिथोराव बे फैखायो डाइरेक्ट सिगनेल बुखायो जेखि एप्स दंखायो बे एप्सआवनो गोजौआव जेखुनिखि चेनेल बे गोजौआव लाइन दंखायो चेनेल बायदिसिना दंखायो बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर डिप'जिट उइथड्र स्ट्रिमिट चेनेल सार्भार बेबायदि दङ लिरनाय बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना डाइरेक्ट नुखागोन मैयाबो फैदोंमोन जोंना जुननि 22 तारिखमोन ना मैया ट्रेन्डिं सिगनेला फैदों प्रडाक्टआ फैदों मेट्रिक्स फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्सना फैदों फुडमोन आरोना लोगोफोर बिदिनो गेमा मालाबा 8:30निफ्राय 9:30सिम ओमफ्राय मालाबा बिदिनो गेमनि नेटवर्क प्रब्लेम जायोबा बारायना होयो 10:30सिम लागै बारायना होयोना लोगोफोर थ' लोगोफोर बेनो आंनि बे गेमनि बागै नोंथांमोननो खोन्थाना होनाया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै स्किप खालामालासिनो नायलांजोबनानै जाहाथे भिडिअखौ नायखांनानै लगइन खालामनानै गावबा गाव फैसाखौ आर्निं खालामनो हागोन ना लोगोफोर बेनो बेसांसै आंनि बुंनांगौआ माबायदि दै गखायो बेखौलाय फोराननो हागौ नालाय निजिरासो बियो फुरा दै गनायानोसै आरो माबानिफ्राय माबायदि दै गदों बेखौलाय अबाव फोराननो हानो माबायदि दै गयो अबाव रानो बे दै रानालै बैखौबो हायाखै रानहोनो खाफाला मोजांथार